khana 15 August 76 Independence Day एबा भारत हाकतर यगमनि साल भारत हाकतर यगमनि साल तिप्रा हास्तेनि जत लुकुरनो आनि सागबाय थां ते तिति एडिसि नि अंगै पाइप्ले हामजांमा ते खुलमा यावफार भारत हाकतर यगमनि साल जों सिनि बुसकांनि तिप्रा सादफानि हामख्रायरगनो नाहरै এই बोसोरनि जे ताबौनि बुबाग्रानि नेतृत्वे जों थानसाङै तिप्रासा यावलायनायनि बागै जों जबा खायलायदोंमोन न' स्प्रिट बायनो जों फायनाय साल' दैबो ग्राब दै थानसा खालायै सिनि तिप्रासा नंबो हायनो जों यावग्रदानि बागै जों सागथार लायनानै नांनाय थानसा लायनानै नांनाय जों भारत हास्ते भारत हाकतर यावमानि बाहायखि यावखा जे भारत हाकतरनो फियगनानि बागै जबा खायथांनाय जोंनि हानो हामजानाय दखानो हामजानाय थै थांनाय गोबांमा लिडार्स दे असंख्य सिनिया दाखौ भारत हाकतरनि बर'नो जों मध्य खायलायै बर'नि इन्सपिरेसन बाय जों बोसकांनि साल' जोंनि दखानावबो जों बाहायखे फियगलायनाय मनो जों वानस लायै बोसकां आगलायनाय जतन हामबाय।